खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे बडलेण्ड रिपाब्लिक खौरां बिजोङाव गोसो गोरबोजों बरायना लाग्रोनाय जाबाय। माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होनना मिजिंथिबाय। अन्नानै बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंगो खालामनानै ला, जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो खौरांखौ नोंथांमोना मोननो हायो। दिनैनि माखासे रादाबखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो आखायाव लाबाय। बे समा मोनसे गिदिर खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला एबसुनि बानजायनायाव बाक्सानि बरमा जौमा फरायसालिनि माहारियारि आफादफोर आरो बर'नि गासैबो राजखान्थियारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायलायगासिनो। बिटिआर 6 सिडुलखौ बिथा खालामनानै एसेम्बलि समस्तिफोरखौ एसटि रिजार्भ खालामनायनि अनजिमाखौ बारायनाय, अदालगुरिखौ बिटिआरनि बेन्दोङावनो नैथि लकसभा समस्ति खालामनाय आरो आसामाव थानाय बर' आरो ट्राइबेलफोरनि सुबुं अनजिमाखौ बोफ्लेयालाबानो गथायै लाखिनानै समस्तिफोरखौ बानायनांगौ आयदाफोरानो दिनै सावरायनायनि गुबै आयदा होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि हारिनि अलखद समाव बर'नि मोनफ्रोमबो आफादा दिनै खौसे जाबाय। दिनै एबसुनि हांख्रायनायजों बिपिएफ आरो इउपिपिएल मोन्नैबो दोलोआ बे सावरायनायाव बाहागो लादों। गोजोन्थों।